आं मोनसे खोथाखौसो स्पष्ट बुंगोन हाग्रामा महिला आरो बिपि पार्टीखौ जेब्लासिम राकेश ब्रह्म थागोन अब्लासिम इउपिपिएलआ जिन्दाबाद जाबाय थागोन कास्टम गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामदों। दिनै आङो सिलाकुथि गामियाव लामा बेखेवना फैदों। दिनै आङो बरमसारि गामियाव लामा बेखेवना फैदों। दिनै हाजार मानसिया दिनै सिलाकुथियाव आंजों ओंखारफादों। लामा राङैनो खमियाव 2000-3000 सुबुङा दिनै गावबा गावनो खाम सिफुं लानानै ओंखारबोदों। बेखौ आं 75,000 बिनानै लाबोदों नामा? मोनसे खोथायासो सैथो जे हाग्रामा बाहिनी अर्थात बिपिएफ बाहिनीया लकसभा इलेक्सननिफ्राय बिटिआर ओनसोल गासिबो खारनांगोन बिसिनि दैदेनगिरिफ्रा बे बिटिआर ओनसोलावनो थानो हानाय नंलिया। खारना जों बिसोरबायदि सिलाइ बन्दुक लानानै होसोआ। खारना रायजोआ होसोगोन। खारन रायजोनो नांगौ खामानि आरो जों खामानि मावनानै रायजोनो खोथानि मथे खोथा होनायनि थाखायनो बिथांमोननि नंखाय खोथा लानानै गामियाव हाबनानै गेसाव आलुफोर बायदि फेसावनायनि जि हाबाफारि बिनि थाखायनो रायजोफ्रा बिथांमोनखौ होसोगोन आरो बिसोरखौ बिटिआरआव दोनलिया। बिपिएफखौ बिटिआरआव दोनलिया रायजो राजाफ्रानो। आं मोजां आसनि मैया आं स्पेसियेलि आगोलनि जि आसनि जोंनाव 40टा फ्लेक्सि स्किम दङ बेखौ आं बुंथ'ला। किन्तु मैयानि जोंनि जि माने गोदान माने बिथांखि आय अनसाय बिथांखि बे बिथांखिखौ बिथाङा जों मा साननानै मावदों बे खोथाखौ जुदि बुजिनो हाबानो बिथाङा आसलते बे खोथाखौ बुंनो हानाय नङा। खारन जोङो दा दिनै बर' आइजो आरो बिटिआरआव थानाय आइजोफोरखौ जोङो जन्म जानायनि सिगां जि प्रेगनेन्ट अबस्थायाव थायो बै समाव जोङो 1000 करि रां बिथांमोननो जोङो मुलि जानायनि नामाव बिथांमोननो जोङो होनो थांगासिनो दङ। बे ओरैबायदि समायना मोनसे बिथांखि बेखौ खोनानायनि उनाव बिथाङा आसलते मा रावै बे खोथाखौ बुंनो हायो बे बिथांनिसो बाथ्रा। आं मोनसे खोथाखौसो बुंगोन बिथांमोना दासान्दि माने जयनिं खालामनाय मोनसे माने हाथायाव मोख्रानि माने खेला गोदो जों नुयोमोन बान्दरनि खेला दमबुरि बाजायनानै दुंद्रुं बेबायदि गावसोरनि मानसिखौनो लिंथुमनानै हाथायाव माने जयनिं खालामथिंनाय हाबाफारिखौ लादों। मैया तामुलपुराव जाय सुबुंफोरखौ बिथांमोना जयनिं होदों बेफोर गासिबो बिपिएफनिखा। बेवहाय रावबो इउपिपिएल गैया, बेवहाय रावबो बिजेपि गैया। गावसोरनि मानसिखौनो लाबोनानै जमा खालामनानै गावसोरनि गेजेरावनो मोनसे कनफिउजन खालामहोलायनानै बे माने मरेल बुस्टाप खालामनायनि मोनसे पलिसि। बेवहाय जेबो माने जोंनि इउपिपिएलआ साननांगौ जेबो गैया। आं मोनसे खोथाखौसो स्पष्ट बुंगोन हाग्रामा महिला आरो बिपि पार्टीखौ जेब्लासिम राकेश ब्रह्म थागोन अब्लासिम इउपिपिएलआ जिन्दाबाद जाबाय थागोन आरो प्रमद बर'आ फैगौ 50 बोसोरसिमबो जेब्लासिम बिथाङा सिफ जागोन अब्लासिमनो सिफ जानानै थागोन। पिता भीष्मफोर बायदि बिथांनि हाबाफारिया जानानै थाबाय थागोन आरोखि। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। बे सासे सिखाव मानसिसो बे माने बेदर गेसाव जाबथिंग्रा मानसिसो बे सैमाफोर बायदि एबसुजों जोजाना हगारहरनाय मानसिसो बेयो धेमाजियाव लुरुन जदिजों जोनानै हगारजानाय मानसिसो बेयो बिटिआरखौ सावनोसो फैदों। गाबोन बिटिआरआव जुदि माबा मोनसे खारनाव बिराद गन्डगल जायोबा गावजों गाव जुदि दाङाबाजि जायोबा बिनि पुरा दाया कास्टम बसुमतारीनि। खारन कास्टम बसुमतारीया सिदा सादा मानसिफोरखौ अरण्य जायगायाव थांनानै हा इभेक्सननि जायगायाव जिबायदि बियो माने गरम खालामनायनि मोनसे थासारि बानायगासिनो दङ बे एकदम बेदर गेसाव जाग्रा मानसिफ्रासो बे खामानिखौ मावनो हायो। बिथांखिनि चेकआ गासिबो मोनबाय 2 लाख करि बाथौ थानसालियाव अनसाय बिथांखिनि चेकआ 10,000 मानसिया 5,000 करि मोनखांबाय आरो माइनाव सोरां बिथांखिनि 25,000 करि आत्महाय गटनो फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 3,800टा सेल्फ ग्रुपनो होखांबाय। जानुवारि दानाव 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो अनसाय माइनाव सोरां बिथांखि होनो थांगासिनो दङ। मासनि आगोल 12,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 थाखा करि होनो थांगासिनो दङ। बेफोर गासिबो खामानि जाबाय। बे कास्टम गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनो नाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो। बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया बे खिन्थु खाथां।
कास्टम बसुमतारिया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया मोजां माने मोजां परिबेसाव बे थानो हाया हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु बिपिएफ थालिया बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने बिपिएफ होननायानो थालिया बेयाव गासिबो इउपिपिएल जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों गोदोनाय नावाव गाखोनाया बेबायदि जे माने नुखा होनाखानो बिथाङा माने बे अराव बारसोमना लादों बे गावनि जाम्बानिसो फाव आरोखि सार कास्टम बसुमतारि फरायसाफोरनि थाखाय जेबो मावाखै बा जेबो होआखै होननानै बुंदों दिनै सुपार 50 मिसना सोरनि थाखाय स्कलारशिप होगासिनो दं सोरनि थाखाय बेफोरबायदि भिजन लानानै खामानि मावनाय गोदो हाग्रामानि समाव खोनादोंमोन नामा गोदो हाग्रामानि समाव मायोमोन बेदर जाहोनानै रायजो राजाखौ जुमाय लोंहोनायासो मोनसे मिशनमोन सेंग्राफोरखौ खिबुआव पिस्तल एसथाब होनानै 20 जन 25 जन सेंग्राखौ मोनसे गलायाव सोना दोननानै मोनाबा मानसि धमखि हैनो थांहोनाय बहाबा सोरखौबा सेटेप खालामनाय बेबायदि बिथोन होग्रा बे दोलनिसोमोन बेफोरबायदि मिशन बिथांमोनाव दङमोन जोंनाव दिनैनि दिनाव मानसि समाजखौ मानसि बानायनो थाखाय जोंनाव बिथोन दङ आरो बे रोखोमजों जों 40टा माने बिथोन लानानै जोंहा खामानि मावदों बिपिएफनि दिनाव बिथोन होननाय शब्दआनो गैयामोन आं आगोलाव बुंनाय बायदिनो जे बिथाङा अलरेडि मेन्टेलि क्रेक आरो जि रोखोमनि तत्स तात्सिल्ला बे एक्टिभिटी बिनि माने प्राक्तन सासे सीएम चिफ जानानै आइजो माहारिखौ जिबायदि अपमान खालामदों फैसानि मोनसे लालसा बिथाङा देखायनानै जिबायदि माने अपमानजनक एक्टिं खालामनानै 75,000 लानो ना हानि पाट्टा लानो होननाया बिटिआरनि रायजो राजाखौ जोंनि आब'मोनखौ आंनि आइमोनखौ अपमान खालामनाय जादों बिथाङा बे 75,000 फैसाखौ मिनिं गैया होननानै बे एक्टिभिटीजों बेखौ फोरमायदों आरो हानि पाट्टाखौ लानो होननाय सदबा बेबायदि बिथाङा जिउआव हा पाट्टाखौ थांनाय 17 बोसोराव मात्र 20,000 मानसिनो बिथाङा हा पाट्टा होदों आरो जोंनि सरकारा दाहालागै 85,000 मानसिनो जों अलरेडि हानि पाट्टा होखांबाय गतिके बिथाङा जे सासे साननो रोङि आरो अस्टिल एखेबारे लास्ट लेभेल थाखोनि सासे सुबुंसो सासे कमेडियानाबो एसाब लेभेल नंबावला बिनिसायबो एकदम गाहायथाराव थांबाय बिनि माने साननाय हनाया बेखौ बिथाङा बेवहाय परिचय होदों आरोखि